भारतीय जनता पार्टी अदालगुरि जिल्ला कमिटिनि दैदेननायाव खैराबारियाव खुंफुंनाय विजय संकल्प सभायाव गिबि मन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लादों। भारतीय जनता पार्टी अदालगुरि जिल्ला कमिटिनि बानजायनायाव खैराबारियाव खुंफुंनाय विजय संकल्प सभायाव दिनै गिबि मन्त्री डक्टर हेमन्त बिश्व शर्माया नुजाथिनानै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनानै बुङोदि बे खेबाव क'क्राझाराव मोनसेल' बिजेपिनि सरकार जागोन। गिबि मन्थ्रिया बुङोदि खैराबारि रेलवे स्टेशनाव इन्टारसिटि रेलखौ लाखिनायनि खोथा होयो। अदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारिया बरायनाय बिबुंथि लाखियो। अदालगुरि जिल्लानि गार्जियन मन्त्री पीयूष हाजरिका, जायगानि एमसिएलए भवेन्द्र बर', खैराबारि मण्डल बिजेपिनि जोथोन लाग्रा आरो एमएलए जितु गस्वामी, इएम दिगन्त बरुवायाबो बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदोंमोन दि खैराबारि बियाबनि थाखाय बिजाथिफोरखौ 20 आगस्तनि उनाव फोसावनाय जागोन होननानैबो बुंथिबावो। একো চিন্তা কৰিব নালাগে, ঠিক আছে। আপোনালোকক এটাই মই অনুৰোধ কৰিম, 20 আৰু 25 তাৰিখৰ ভিতৰত ইলেকশ্যন ডিক্লেয়াৰ হ'ব।